खुलुमबाय थुनलायारि हानजा खन्थाइ बिबारा सेथि गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। खन्थाइखौ गावबा गाव थाखोनि फराय बिजाबनिफ्राय आवरायनो होदों। बादायलायनाया फैगौ 31 आगस्तसिम सोलिगोन। बादायलायनायखौ हानजानि गाहाय सामलायगिरि दिपेन चन्द्र बर'आ सामलायदों। फरायसाफोरनि खन्थाइ आवरायनायखौ खन्थाइ बिबार इउट्युब चेनेलाव फोसावलांगोन। बादायलायनायनिफ्राय सेथि, नैथि आरो थामथि देरहागिरिफोरखौ सायख'नानै माननि बान्था बावहरनाय जागोन। फिन बुंनायदि थुनलायारि हानजा खन्थाइ बिबारा सेथि गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। खन्थाइखौ गावबा गाव थाखोनि फराय बिजाबनिफ्राय आवरायनो होदों। बादायलायनाया फैगौ 31 आगस्तसिम सोलिगोन। बादायलायनायखौ हानजानि गाहाय सामलायगिरि दिपेन चन्द्र बर'आ सामलायदों। फरायसाफोरनि खन्थाइ आवरायनायखौ खन्थाइ बिबार इउट्युब चेनेलाव फोसावलांगोन। बादायलायनायनिफ्राय सेथि, नैथि आरो थामथि देरहागिरिफोरखौ सायख'नानै माननि बान्था बावहरनाय जागोन। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा उर्मिला बर'। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङानो जाबाय गामि जिबारिनि मेथाइ। जोंनि गामिनि मान लाखिनो फैनो थांनि जोंनि गामि सोमखोर दुब्लिजों आबुं गय बारिजों गोजानाव मिथिजानाय जोंनि गामि हादरनि थाखाय थैनो हानाय जोंनि गामिनि सेंग्रा जालाय सिख्लाफोराबो नङा अनाय जोंनि गामि रायजो थैब्ला जोंबो दैजों रायजो थांब्ला जोंबो जागोन हादरनि थाखाय बोसोन फै दावगालांनि जोंनि गामि। खुलुमबाय। खुलुमबाय, आं मुङा थरायना शकुन्तला बर'। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङानो जाबाय उखैनाय उखैखौ लाङा जेबो जाया आं दंब्ला नाथाय हर सौराय मोजां नाङा आंनो गाइखेर खर' मोनोब्ला गैयाब्ला थालिर सिं जम्पा आथिया थालिरबाबो जागोन गोसो होथाय बेजोंनो आं गोजोनगोन दिनै फैयोब्ला दिन्थिगोन बोलोगोरा बिनि थाखाय दोनखा बुथारना दाउज्ला बेवरा फिथाइ दं इसिं आथालाव नागिरब्ला मोनगोन गुरु गुबै इसिं खनायाव ना गोरान संदों सबाय खारैजों बेखौनो लाबोयो जानोसै गोसो खुसिजों। खुलुमबाय। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना रैरुब दैमारि। आं थाखो 4आव फरायो। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङानो जादों जोंनि जोनोम हादर। जोंनि जोनोम हादर मा एसे समायना मा एसे रमायना जोंनि हाजो हाला सोमखोर हायेन दैमा दैसा आरो जेरैबो गोजोन निजोरा बिबार बारियाव समायना बिबार बिलिफायो गोजोननाय सुदेम बार बोथोरनि आबादा होयो जोंनो आदार भारत बिमा नों जोंनि जोबोद आंगोथार बायदि धोरोम आरो राव आरिमु दंबावोसो आसार आरिमु बायदिसिना बायदि गाननाय बायदि जोमनाय आरोबावसो दं सल' फोरमायथावना अराय सिबिगोन आरो बानजायगोन जों खौसे भारतारि गैथारा फारागथि हेंथा होलांगोन जों सुथुरखौ अराय रैखा खालामगोन जों नोंनिनो आब्रुथि। खुलुमबाय। खुलुमबाय, आंनि मुङा मुमिना राभा। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। मान्दा दा गाबसै नाम फिसा खालाम थाखा दु जालामदां नों लाङा लाखिदां आलो अननानै अखरनिफ्राय फिसा दां आं जोथोनै। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि उनुप बर'। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि जोनोम हादर। जोंनि जोनोम हादर माइसि जमुना जोंनि भारत बिमाया मिथिंगायारि महराव जेथिंबो जाला जोंबो दैमा दैसा आरो जेरावबो जों निजोरा बिबार बारियाव समायना बिबार बिलिफायो सुदेम बार बोथोरनि आबाद होयो जोंनो बायदिसिना बायदि धोरोम आरोबावथ' जों सल' फोरमायथावना आसार सिबिगोन अराय बानजायगोन जों खौसेथारि हादरारि गैथारा फारागथि हेंथा होलाङो जों सुथुरनिफ्राय रैखा खालामलांगोन जों नोंनि आब्रुथि। खुलुमबाय। নমস্কাৰ, মোৰ নাম শ্ৰী সুমিত্ৰা বড়ো। মই এটি কবিতা আবৃত্তি কৰিবলৈ ওলাইছোঁ। কবিতাটিৰ নাম হ'ল পিঠাৰ মেল। অকণিয়াতৰ ভৰাৰ কথা বিহুৰ উকা ৰাতি পাচিত বহি পিঠা বোলে আছিল কথা পাতি চুঙা পিঠা মাতিলে গোপৰা খোলা চাপৰি বা দেশৰ কথা দহৰ কথা শুনিছনে নাই তপাতপ ৰস গলা মুখত কমাব পাই লাৰু আৰু পিঠাবোৰক খাই ঘিণৰ চকুৰে চাই পিঠাৰে ঘোৰ অপমান তালে কোনে কৰে কাণ এইদৰে হ'লে আমি বেছি দিন জীয়াই থকাৰ টান এই দেশত নাই আমাৰ বেছি দিন আমাৰ ভাত কিয় কয় তেনে দুখ লোকৰ কথা সুতুলিয়ে দিলে মাত ফেনি পিঠাই দিলে তোৰ পেন উলিয়া হওঁতে আমাৰ চুঙা বোপা মিছা কোৱা নাই আজিকালি অকণমানিয়ে নাপায় আমাক চেনি লুচি লাগে বিস্কুট লাগে লাগতে চাহ পানী। নমস্কাৰ, মোৰ নাম ভনিতা বড়ো। মই এটা কবিতা আবৃত্তি কৰিবলৈ ওলাইছোঁ। কবিতাৰ নাম হ'ল গাই গাই যাওঁ।
গাই গাই যা ৰদালিয়ে দৰ দে আলি কাটি জালি দিম বৰ পিৰা পাতি দিম তাতে বহি বহি ৰদ দে ৰদালি মাগত তিনডালি চুলি ৰদ গৈ পালে গৈ বিৰনা তলে হুৰ হুৰ বতা চৰাই মোৰ ধান নাখাবি তোক দিম গোটে কৰাই ধানো খাম চাউলো খাম দুয়ো নাচি বাগি ঘৰলৈ যাম ঢোল বাই কৰ ৰতনপুৰত খোল বাই কৰ ৰতনপুৰত কুৱাই কলে কলা বান্দৰী নুচুৱাই বাহবাৰী গোসাই ঘৰত ৰ'দো দিছে বৰষুণো দিছে খৰাশিয়ালৰ বিয়া ঘন চেৰিকাই তামোল কাটে আমাকে এখন দিয়া নমস্কাৰ।